बेवहाय गोदान जिल्लानि सेथि कनफारेन्सआव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों आरो बेवहाय पाब्लिकनि जिखिनि सहযোगिता बे सहযোगिताखौ मोजां मोनदों। साइनासालि बुंजासे बेवहाय बाथौआरिफ्रा बा बाथौफोरा बाहागो लादों, बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों आरो रायजोफोरखौ धन्यबाद होदों। दा बे समाव नुनो मोनदों मैया गोथार बाथौ साना जोबनानै थांबाय। गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बर' सुबुंफोरखौ मा मैया गोथार बाथौ सानखौ जोंनि सारा आसामावनो स्कुल कलेजावबो फाथिदों आरो जिल्ला आफादफोरखौबो जों डिरेक्सन हरखादों जे गावबागाव जिल्लाया माबादो मोजाङै फालिदो जोंनिफ्राय गाइडलाइनाव हरखादों आरो जोंनि मिरु आफादनिफ्राय माखासे जिल्लायाव बाहागो लाहैनाय जाहैदों आरो बिनिफ्राय जों आसा खालामदों जे जिहेतु फेसबुकाव नुनाय हिसाबै बा बिथांमोना रिपर्ट हरनाय मथे गासैयावबो मोजाङै फालिदों जे आसा खालामो जोंनि जिखिनि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा गोजोरै थानायखौ जोङो आसा खालामनो हायो आरो जोङो पाब्लिकनि नोजोराव इमप्रेसन होनो हादों होननानै बुंनो हायो। रिलिजियास कडखौ जों RGI निफ्राय रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानिफ्राय मोननोब्ला जा मोनसे माबा नांगौ सुबुं सानखोआ बुरजा नांगौ। दा रेकर्ड मथे जोंना 2 लाखनि एसेल' बारा बेयाव एसे उसुबिदा जायो, 5 लाख जाहैनांगोन। दा जों सेन्सासाव नुदों जिहेतु जोंहा रिलिजियास कड गैया, बेनि थाखायनो सोरबा मा होनो हिन्दुइज्मखौनो बांसिनै लिरो, रावबो बाथौ होना। ओमफ्राय RGI निफ्राय जोंखौ बुंहरनाय जाहैदों रिलिजियास कड मोनागौ मानि बेनिफ्राय जुदि सेन्सास जायो होमबा नोंथांमोना आदार्सआव बाथौजिम दा जुदि जोङो बे रिलिजियास कडखौ मोननांगौबा जों सेन्सासखौ गुरुत्व होबाय थादों, जिल्ला आफादफोरा माखासे खामानि मावफुंनो हायाखै। बे सेन्सासा जुदि कभार जायो होमबा जोङो बे RGI-नो मानो साबमिट खालामनो हायोबा इयुनाव जोङो बेखौ मोननो हागोनखौ आसा खालामदों। RGI-निफ्राय जोंखौ खोथा होखाबाय जे दाखिनाथनिफ्राय लिंगियाव मोनसे माबा दङ, धोरोम दङ, सेकेन्डआ जों दाबिदारा। दा नोंथांमोननि दाबिया बुहुद आगबारिबाय, जिहेतु मिनिस्टार लेभेलाव थांबाय, नोंथांमोनहा मिनिस्टारखौ प्रेसार होआ, बिथांमोननि ग्रिन सिगनेल मोनबा नोंथांमोनहा जाबाय, खिन्थु जोंनो क्राइटेरियाखौ फिलआप खालामनो हायाखै। दा जों आसा खालामदों जे जुदि जों क्राइटेरियाखौ फिलआप खालामनो हायो, सेन्सासनि खामानिखौ जों फुरा खालामनो हायो, होमब्ला रिलिजियास कडखौ मोनगोन आरो बे मोनबा जोंनि थाखाय जेबो उसुबिदा जानाय नङा। नुनो मोनदों भेरगावआ जिहेतु गोदानै दाजानाय मोनसे जिल्ला आफाद, थामहिनबा सिगां उदालगुरि दं, बेवहाय माखासे बेले बेजे जानायखौ नुदों। खैराबारियाव मोननै फेक्सन जाना दङ होननानै बुंजागोन दायो। धोरोमनि बेलायाव फेक्सन नङा, आफादनि बेलायाव फेक्सन। बे खैराबारिनि मा जागोन, गोरोन्थि जाहैगोन। फारसेथिं उदालगुरियाबो जेनेबा बिथांमोनखौ माबा नाङामोन, रिकगनिसन होनाङामोन फ्रेक्सन जानायखौ। जिहेतु भेरगावआ बर' आन्दलननि सुक्तिनि गेजेरजों साब डिभिसन बा जिल्लाखौ मोनदों। मोनसे साब डिभिसननि मानसिया मोनसे साब डिभिसनावनो थानांगौ, भेरगावआवनो थानांगौ, उदालगुरियाव मानो थांनांगौ, बेसो आरो। नोंथांमोनहा आन्दलन खालामनानै बियो आरो दा मोननानैसो आरो गुबुनाव थांनाया बे थिग जाया आरो। दा आसा खालामदों बिथांमोना निस्सय बुजिनायनि गेजेरजों जायफोरा दंबावो फैफिनगोन, माखासेथ' फैबाय होननानै जों खबरखौ मोनदों जे इयुनाव बेबादिया जेनेबा बेले बेजेया थानाय नङाखौ आसा खालामदों।